Break home bra. Break home. Ni videoफ्रा बारा मोजां जायासै थ' दिनै जों माय'दियाखौ देखायसिगोन दिनै जों दा रयिंनिफ्राय जों दा फैगासिनो दङ दा नैबे माय'दिया थांनाय लामायानो दं आरो बिनिफ्राय आरो 20 किल'मिटार थांबावनांगौ दा ओमफ्राय दसे रेस्ट लाबाय जों आखाइफ्रा बिराद गुसु जाजोबबाय बिनिखायनो जुदि सोरबाफोर फैयोबा लेदारनि मोजाङै हेन्ड ग्लभ्स गानना फैबानो जाबाय आरो बिराद गुसु जाजोबबाय ससेल' सलायनो हायो lama-lama atas nih belum jembat hah? Kita lihat guys, akhirnya klik salah ini sudah sana saya फिसा हागासिनो दङ भिडिअ नामा बरिया बिराद लेथ्रा जाबायना नैबे बरफ दंजोबो लामायाव सिनायासो मैला जाजोबनायखाय सिनायाखै जायगाया खेबसेल' फैना भिजिट खालाम you feel awesome oh my god होमबा होजोंथ' बांसिन जागोन खोमा औ होजोंथ' बेयाव जेरै नुनाय बायदिबा होजों बांसिनखौनो मोनदो सिगां so let's go चलिए हेलौ नायलांबाय थायोबा Riksi nah break home bro break home
Ini nih jenis tiga hobi. Nih jenis tiga. Iya sih iya me gurne sih. Jaga hobi na. Kalau jadi gua jaga hobi. Kela ikan halah. Kari jam dah juga. Yang tu sih malnya. Jam dah juga ni. Yo. Sekarang macam ni. हो गया आगे जा नहीं पाएगा ना आइए तो आइए रुकिए और कुछ रहा है आइए चलना snowfall ट्रक को आने देने से आपको बेच आना पड़ेगा जैसे उनसे आ जाना आइए आइए दबा के आ जाओ माला के बाइकआ सिगाङाव टाटा सुमो लाखिदों नालाय सिगांनि भिडिअ नुगोन टाटा सुमो लाखिनाय दं नालाय जों बाइकखौ लाखिदोंमोन आरो बाइकखौ लाखिनाय स्लिप जाना गोलैबाय जों सानैबो बिराद मोजां गासिबो आरो जेबो जायासै आं गिबायमोन दे गोलैनायखौ बिराद गाज्रि गोलैदोंना सानजों ब्लिब्लि थांथारबा गिदोंमोन आं ओंखारना नाबथारदों आं ओमफ्राय ब्लिन गालिना गांनाव गोलैबाय आङो नों ओंखारबायना ओंखारनानै एकदम बेलेन्सआ मोजां जादोंमोन ओमफ्राय आरो होमबाबो बेसेथो उनाव थाबथ'नो इमान दुद्रुलांबाय थाबाय थालाना नङा बै सिगांनि गारि लाखिबायना ओमफ्राय जोंबो लाखिनांगौ जाबाय लाखिनाय लोगो लोगो जोंना फिस्लायबोखाबाय एसे सिगाङाव थांनि थाबायनानै It's snowing everywhere. Finally we reached the snow. आखाइफोर मावदों ओमफ्राय लामायानो जों ओरै गाहायनिफ्राय पुरा ओरै गोजौसिम ट्रेभेल खालामबोदो खालामनाया थिखोनाया आगे नहीं जाने का ना आगे बहुत खतरा है आं गोजौआव थांनो लुगैदोंमोन सेस Yes. Cuma. ऐसा भी करता क्या? Yes. Yes. यहाँ से जाने के बाद में हॉस्पिटल जाएगा डायरेक्ट सात रुपये ना हाँ रख दिया हाँ हम भी गिरा है ini lamanya doi जोंनि लामाजों फैदों थिंजाय ओमफ्राय बिथिं लामा नुगोना दा इखैजाय ओरै फैनानै गाखोदों आरो बिराद गोजौ लाखिनो हाला नामा बे गारिया आंना खायाव जेबो प्रटेक्सनबो गैबावासो
आं रिक्स लाया दे दा जोङो माय'दिया थांनो हादिया इनिफ्राय आरो 8 किल'मिटार दंबावोमोन जों बाइकजों गोलैबाय नालाय ओमफ्राय गिनाय मोनबाय जों इनिफ्राय थांनो बिराद स्लिप जायो माने बाइकआ साखायाव दिरुं खानासो फैनांगौ जायोनो जों आरो इदि मोनथियाना साखायाव दिरुं खानासो फैयोबा मोजां आरो दा जों आरो बेफोरबायदि जेबो मोनथिया ओमफ्राय जों गोलैबाय जों सानै ओमफ्राय जेबो जायासै आरो बरफ सायाव गोलैनायखाय बेनिखायनो जों सिगांथिंजाय थांनो हानाय नंला बेलेगफ्राबो बेनिफ्राय थाङासै जों बेखिनियावनो जेसेखिनि हायो आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो नाजाबाय